क'क्राझाराव न'निफ्राय क'क्राझाराव थांदोंमोन ओमफ्राय दा सासे हिनजावजों सोमोन्दो लाखिदोंमोन बियो गोसथोनाय बायदि आरो दिनै मोनसे खौरां लानानै फैलायबाय रायजोफोर मानो होनबा ससियेल मिडियायाव भाइराल जागासिनो दङलाय माने सेंग्रा मानसियानो सोरबा बुरि फिसा गोनांखा बिजामादै मोनहांहां जाखानाय बुरि मानसिखौनो लाना खारदों जाहैदों नोंथांमोना भिडिअखौ आं ससे देखायखाबाय ओमफ्राय न'खरनि मानसिफ्रा बुंदों आरोखि सेंग्राखौ बबावबा नुयोबाबा बिसोरखौ बबावबा नुसनबायोबा न'खरनि मानसिनो खौरां हरनो थाखाय खावलायदों दा बिनि गोमानानै दङ आदा मिथुना बहा मोनो बहा होनदोंमोनलाय क'क्राझाराव न'निफ्राय क'क्राझाराव थांदोंमोन ओमफ्राय दा सासे हिनजावजों सोमोन्दो लाखिदोंमोन बियो गोसथोनाय बायदि आरो दा बे हिनजावानो लांखारबाय आरो बेखौ दा मा खालामहैखो बहा फाननानै जाहैखो ना बहाबा मा जाहैखो बेखौ जोंहा बिमाया दुखु जागासिनो आरो जोंनि आइया हिनजावाबो बुरिसोनो जोंना आदाया सेंग्रासो आरो ओमफ्राय फिसायानो सानै थैजाखानाय हिनजावा बिहामजो बिजामादै फिसौफोरखौनो मोनखाजोबनाय आरो बेहा दा बहा मोनो सेंग्राफ्रा जिखुनु जोंनि बर' समाजनि सेंग्राफ्रा एसे हमनानै होबा मोजां जागौमोन आरो मिथुन बसुमतारीखौ हिनजावा फावदुर नामानो रायजो राजाफोर आंनि फिसाला गोमानानै दं मिथुना मास मोनसे जाबाय मोनसेयानो जालांबाय बियो जानुवारि हाबजेननायनिफ्रायनो गोमादों क'क्राझाराव थांनो थांबाय माइबो बियो हाफैदों न'आव क'क्राझाराव थांनो थांनायनिफ्रायनो बेना फनाबो सुइस अफ जानानै थाबाय नाङा बुबाबो जों खोनानाय मथे बियो सोरबा सासे रान्दि हिनजावा फिसाय सानै थैजानायनो बिजामादै मोननाय बिहामजो मोननाय बेनो लानानै थाखो ना माखो बिनिफ्रायनो गैया आरो जोंना फिसालाया सेंग्रासो आरो दा जों बिनि थाखायनो सान्थि गैला आरो जों बिनि थाखाय जों देग्लायनो हाबा होनोसो साननायमोन ना जानो खहाबो ना उन्दुनो ओंखारो आङो मोनोबा रायजो राजाफ्रा बे फन नाम्बाराव बुना हर आरो आं बेखौनो बुंनानै आं आसिरबाद लायो आरो खुलुमबाय रायजो राजाफोर दिनै मिथुन बसुमतारीया आंनि बियानैमोन दा बियो क'क्राझाराव थांनो होननानै थांदोंमोन न'निफ्राय मास मोनसेयानो जानोसै दिनैसिमबो न'आव गैया बियो गथ'आ दा बेखौनो जोङो खबर लायो आरो नागिरदों नागिरबाबो मोनाखिसै दा जोङो बेखौनो मोननो हिसाबै दा नोंसिनि माबायाव दा जोङो जानायबाय होबाय दा बेखौ नोंसोरो नागिरनानै जेरैब्लाबो जेरावखि लोगो मोना जेरावखि नुवा नोंसोरो हमनानै माबानानै दोन आरो खोन्थाहर बे नाम्बाराव दा नोंसोरखौ जोङो अननानै एकदमबारे नोंसोरनि माबायाव जोङो आर'ज गाबनानै बिनाय जादों आरोखि दा जेरावखि थाया माने जेरावखि लोगो मोना माने बिसोरखौ हमनानै हरनांगौ हिन्जाव रान्दिखौ जोङो बोरै होनो बियानै जेन'बा सेंग्रा मानसिनो जोंथ' बेफोरबायदिखौ होआ सासे बुरि मानसि बिजामादै मोनखानाय बिहामजो सानै गाहाम मोनखानाय मानसिखौ जों बोरै होगोन फिसाय सानै गोजों थैजाखाबावनाय बेफोरबायदि मानसिखौ जोंथ' होनो हायाना जोंनि बियानैखौ जोङो बेबायदि होनांगौनि जोंहा जेबो माबा गैया उन्दै मानसिखौ बिनि बैसोआ बेसेबां मा आरो जोंनि बियानैया बेसेबां उन्दै बिमाजों समानखौ जों मालाय बोरै होनो दा जेरावखि लोगो मोना जेरावखि माबाया नोंथांमोनहा खोन्थाहर बे फन नाम्बाराव हमनानै दोन जों बिसोरखौ लायगोन बेनोसै दा भिडिअआ एसेनोसै
रायजोफोर आरो फल'वार नोंथांमोन आं उननि आपडेटआव लाबोफिनसिगोन दा बयनिसिमबो गोजोनथोंसै बाय बाय